आरो बिथांमोननि गामिनि सोमलिगुरि गामिनि जा आर'ज बिलाइ बे आर'ज बिलाइ बायदि जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ गुड वेल्स एसअपिडिनि फान्ड 2025 आरो 2022नि जा बे ब्लेक टपिं लामा जानो थांदोंमोन जोङो बिथांमोनखौ निन्दा होदों जाहाथे बिथांमोना इयुननि समफोराव मोजां भाबै मिटिं खालामनानै मोजां भाबै खामानिखौ मावलाङो आरो बिथां सरन बर' बिथाङाथ' जोंनि रौता समस्तिनि थाखाय सालानि नासो 17 बोसोरनिफ्रायनो जों बिबाय थादोंमोन गामि हिसाबै खारन बे लामायानो जोंनि सोमलिगुरि गामिनि खोब मेजर लामा माने साइकेलबो सलायनो हायै अबस्थायाव जानानै दंमोन दा बेखौ जोङो जोंनि रौता समस्तिनि एमसिएलए आरो बिटिआरनि मानगोनां डक्टर निलुसारियारि सारजों सावरायनानै जों मोननो हादोंमोन आरो लामा दोंसे नैबे 2025 आरो 2022नि जि बाजेट बिनि गेजेरजों जों लामा दोंसे मोननो हादोंमोन माबामोन बेखौ जोफायनांनि गालांनाय जादों बेयाव जों गामिनि महिला बा आइजो आफादनिफ्राय जोबोद दुखु मोननाय थादों मानो होनबा जोंहा लोमजानाय साजानाय डाक्टारनाव थांनाय गथ' गथाय दोनहैनाय बिदि थांलाय फैलाय खालामनायावहा गोबां दुखु खस्थ' खालामनांगौ बेबायदि गाज्रि मानसि फैनानै जाहाथे बेबायदि खामानिफोरखौ दा मावथों मोजां लामाजों आगान सुरलांथों बेखौ जों खावलायो गामिनि जानानै 15 बोसोर जों मोनसे 15 बोसोरनि उनावहाय जों मोनसे लामाखौ मोननो हादोंमोन जायनि जाहोनाव बे लामायाव जों बिराद भुगिनांनो गोनां जादोंमोन हाब्रु दैब्रु माने गासिमा थांनो गोनां जादोंमोन दिनै बे लामाखौ जों मोननो हादोंमोन नाथाय बे लामाखौ मोननो थांनायावहाय मैया हरनि समावहाय माजबाद समस्तिनि एमएलए सरन बर' बिथाङा जोंनि गामियावहाय केम्पिं खालामफैदोंमोन बे केम्पिं खालामफैनायावहाय लोंनाय जानाय सोलिदोंमोन जोंबो थांलाय फैलाय नायदोंमोन जोङो सोरनिबा न'खरसेसो जादोंमोन नाथाय जों सानो जे बिथांमोना केम्पिं खालामनायखौ बे सोरनिबा न'खराव बिदि लानामोन आरो हरनि समाव लानामोन नाथाय बिसोर हरनि समाव लानानै लोंनाय जानायखौ लोगोसे लाफानानै माने केम्पिंखौ खालामदोंमोन बेयावनो लोङै जायै फैनायनि उनावहाय बे जोंनि गामिनि जिथुनि जानो गोनां बेखेव गोननि जिथुनि टम दंमोन बेखौ जोफायनानै गालांबाय जोफायना गालांनायनि उनावहाय जोङो 12टा 12:30 जोङो मिथिनो मोनबाय जों नायफैबायबो जे बायना थाबाय खोब जों माने दुखु खालामदों गामिनि जानानै जाहाथे जोंनि गामियाव बेबायदि जाफेराखैमोन আজি প্রমোদে 5 বছর সরকার চলাইছে আমি না বন্দুক ধরেছে না ডিভাইড আসাম 50-50 কইছে আছে ইউজি মানে আন্ডারগ্রাউন্ড বলি খোনা আন্ডারগ্রাউন্ড বলি খোলে মই কোনকালে বুঝি পায় আলোকে এফসিএ ইউপিপিএল এফসিএ ইয়ার আর কি পার্থক্য আছে আমি বুঝি না পারি ইউপিপিএল আপনালোকে এইবার দেখাই দিয়কচোন আপনালোকে পার্টি অফিসটো কট করে ইউপিপিএল পার্টি অফিসৰ পৰা কেম্পিং কৰকচোন দেখাই দিয়কচোন এইবাৰ ইলেকশ্যনত আপসু অফিসত নোহোমাই পেলাই আপসু অফিসটো আপসু মতে থাকিব দিয়কচোন আপসু অফিসৰ পৰা এই ইউপিপিএল কেম্পিং কৰিব নালাগে আপসু অফিসটো ইউপিপিএল অফিস বুলি ব্যৱহাৰ কৰিব নালাগে আপোনালোকে চাই আমি চাম এইবাৰ জংখাইদাও রাইজাইদাও বাস खोनाङो खुलुमबाय रायजोफोर गिबियाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै रायजोफोर सोर मा बुङो सोर मा बुङा बेखौ आं जेबो नांजाया आङो हारिनि थाखाय आं बाथ्रा बुंलांबाय थागोन आरो गोसो गाज्रि सुबुङा गाज्रियानो बुंखागोन आं बेखौहाय जेबो नांजाया नाथाय फिननाय होनांगौब्ला आंबो फिननाय हरगोन माखासे मानसिफ्रा आंखौहाय गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानैहाय कमेन्टबो होयो आरो सोरबा सोरबाया बानानखौबो लिरनो रोङा स्पेलिंखौबो लिरनो रोङा यानिकि इंलिश स्पेलिंखौबो लिरनो रोङा बिसोरबायदि मानसियानो आंखौहाय बायदिसिना बुङो नाथाय बिसोरनि कमेन्टआवनो आं आन्दाज मोनखायो माबायदि आखुनि मानसि बियो रायजोफोर बेफोरखौ बाद होदो जों सावरायनोसै नैबे भिडिअनि सायावहाय बे भिडिअआ जाहैबाय सानजाहा सिमा बारायनाय गोदानै सोसनजानाय सनितपुर बिश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव भिडिअ बियो खोनानो मोनदों सानथामसो सिगां सरन बर' सारनि दैदेननायावहाय बिपिएफ पार्टीनि माखासे सेंग्राफ्रा बे गामियावहाय मिटिं खालामनो थांदोंमोन होननानै बुंदों
हरनि समावहाय नाथाय हरनि समावहाय मिटिं खालामनो थांनानै फैनाय समावनो बे गोदानै गायसनजानाय जे लामानि खाम्फा बे अन्थाइ खाम्फा आरो नेम प्लेट बे अन्थाइ खाम्फा नेम प्लेटखौहाय जोखुनानै जोफायनानै गारबोदों अब्ला सोर जाथावना बे खाथिजों थांनाय अपोजिशन पार्टीनि सोरबा सासे गोसो गाज्रि मानसियानो बेखौहाय जोफायनानै गारबोदों बेनि अनगा रावबो जानो हाया रायजोनि खामानि मावनो थांनायावहाय हेंथा होनाया मा आखलनि जाखो अब्ला बिसोरबायदि पार्टीया माब्रै हारिखौ फोसाबनो बुख्रुब बुख्रा बुफाय बुसि जोसि जोसा खालामोब्ला गावनि हारिनिनो सम्पथिखौ अब्ला बिसोरबायदि पार्टीया माब्रै रायजोखौहाय दैदेननो जेरै जोङो नुगासिनो दंबोखायो बिपिएफ पार्टीनि जायफ्रा सापर्टार्सफोर बिसोरनि आखल आखुआ लोंनाय जानायानो बांसिन दा थिग बेबायदिनो मोनसे न'खरावहाय मिटिं खालामनो थांनाय समावहाय नैबे जाथाया जानो मोनदों होननानै जोङो मिथिनो मोनदों दा जौ फायग्राखौ जोङो नुवाखै जों मिथियाखै नाथाय बेखौबो मिथिगोन बिसिनि पार्टीनि गेजेरावनो जौ फायदों आरो पार्टीनि मानसिफोरनावहाय बेखौहाय सुलाद लाब्लानो मिथिगोन नाथाय मावथियासो दैदेनगिरियासो हाइकामान्डआ चरण बर' सार आरो प्रेस मोसाहारि सार दा बिथांमोननि बेबायदि हर मिटिं बानायनायनि खारनावनो बेफोर जाथाया जानो मोनदों नाथाय जोबोद दुखुनांथाव 17 बोसोरसिम बे जायगानि लामाखौहाय रायजो राजाफ्रा खुद्रिसारबोबाय थादों सिगांनिफ्रायनो किन्तु जेबो खोमा होयिनि खारनावहाय बे लामाया जानानै फैयाखै नाथाय बिटिआरआव हाबसनबाय हिसाबै बे लामाखौहाय गोदानै दानि जे सरकार सलायबाय थानाय रुलिं गभर्नमेन्ट इउपिपिएल पार्टीनि बिथांमोननि खावलायनायावहाय इउपिपिएलनि सरकारा बे खामानिखौहाय मावनो थांनायाव दिनै बिपिएफनि माखासे सापर्टार्सफ्रा बेबायदि खामानि मावनाय जोङो नुनो मोनदों बे मोजां जादों नामा बिपिएफ पार्टीनि खामानि मावनाया बियो मोजां जादों नामा बेल' नङा दे इउपिपिएल पार्टीनि फ्लेटफोरखौबो बिसि बिसा बहाबा बहाबा गारलाबायनाय जोङो नुनो मोनदों आं सावगारिखौ दिन्थियाखैसो दा नोंथांमोना सिन्था खालाम बिपिएफनि अफिसावहाय इउपिपिएलनि मानसिया थांनानै मालाबा फ्लेट बिसि हैगोन नामा बिसिनि अफिसाव थांनानैहाय माबा मोनसे खामानि गाज्रि मावहैगोन नामा निश्चय रावबो मावनाय नङा नाथाय गोसो गाज्रिया बिपिएफ पार्टीनियावनो बांसिन दङ आरो लोंनाय जानायाबो बिपिएफ पार्टीनियावनो बांसिन दङ दिनै लोंनायनि खारनावसो बेफोरबायदि थासारिया जादों दा बेखौ मा नांजानानै जोफुखो मानो जोफायखो सोरनिबा पार्सनेलि बानायनाय ना सोरनिबा न'खर गंसेनि थाखाय बानायना होनायमोन बिलाय अब्ला रायजोफोर बेथ' रायजोनि थाखायसो बानायनाय दा हारिनि थाखायसो बानायदों इउपिपिएलआबो हारि सिबिनो फैदों बिपिएफआबो हारि सिबिनो फैदों हारि सिबिनो फैदोंब्ला हारिनि जे अन्थाइ खाम्फा गायसननाय जे माबा माबि बानायनो नागिरनाय जौगानायनि खामानि मावनो नागिरनाय बेखौ बिपिएफआ मानो नोजोर होखो मानि खारनाव बिपिएफ पार्टीया बेखौहाय साबजानाय मोनाखै अब्ला मा बिपिएफ पार्टीया हारिनि थाखाय खामानि मावनो गोसोआनो गैस्राया नामा लोंग्लुं जाग्लुं समाजावहाय दुम दाखाल दावराव दावसि खालामनाय बेखौसो सेस्था खालामारो नामा रायजोफोर जों मिथिनो मोनदों आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारआ क्लियारलि फोरमायनानै होबाय 12 आगस्ट यानिकि 12 तारिख बे समखालि बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सावरायनो फैयाखिसै दा सावरायनायाबो केन्सेल जाबाय यानिकि दोनथ'नाय जाबाय दा बे सावरायनायावहाय माखासे मोन 16टा माहारियारि आफादनि बेयावहाय ज' जादोंमोन सावरायनो थाखाय नाथाय बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारा बेयाव फैयाखिसै बेनिखायनो दोनथ'नाय जाबाय नाथाय सावरायनो नागिरनायनि बाथ्रा बुंनायखौ लानानै बिपिएफनि चिफजों लोगोसे बिपिएफनि मावथिफ्राबो लाजिसे फोनांदों अब्ला बिसोरबायदि मानसिया हारिनि थाखाय मावग्रा होननानै सानदों नामा दिनै इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारा फैदोंमोन सावरायनो थाखाय खोथाबो होदोंमोन नाथाय
BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि खोथा होनाय बाथ्राया ओरैनो नाटकसो। ससियेल मिडियायावहाय रायजो राजाफोरखौहाय माब्रै फुस्लायनानैहाय गावनियाव लाबोनो हागोन बे मोनसे फावथिनासो। BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि ससियेल मिडियायाव खौसेनि बाथ्रा बुंनाया गारबोनाय 2020 मायथाइनिफ्रायनो BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा खौसे जानो रोंखायाखै। सिगनेचार होखांनानैहाय दिल्लीनिफ्राय फैनाय समावहाय आखाइ हमलायदों, बिनि उननिफ्रायनो हाग्रामा महिलारि सारा खौसे जायाखै। बे समनिफ्रायनो NDBफ्राबो गावस्रा गावस्रि जाखादों आरो माब्रै खौसे जानो रोङो। खौसेनि बाथ्राखौथ' बारहोदो, गावबागाव हारिनि थाखाय रायजो राजानि थाखाय मोजां मावनो सेस्था खालामब्लानो जाबाय। बबे सरकारा साबसिन मावो बेखौनो रायजो राजाया सापर्ट खालामगोन ना मा बुङो? आंनि साननाय मथेब्लाथ' बिदिसो रायजोफोर। मानोना बर'आ खौसे जाखाया। जागायजेननायनिफ्रायनो बर' हारिया खौसे गैखाया। आरो दालाय गोरों गोरों ओंखारबावबायसो। रोंनायनिफ्राय रोंसिन, साबसिननिफ्राय हामसिन, मास्टारनिफ्राय अस्ताद बेफोरबायदि ओंखारबावबायसो। बहा खौसे जानो? आरो मोनसे बाथ्रा, BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा UG ब्रह्म सारखौहाय मा बुंदों नोंथांमोनाथ' खोनाखाबाय। UG ब्रह्मखौहाय आन्डारग्राउन्ड होननानै बुंब्लासो मिथियोनो। दा बेफोरबायदि जुदि बुंथावै बाथ्राफोरखौनो बुंनानै होयोब्ला ससियेल मिडियायाव, अब्ला माबायदि सिबजाथावना दे बुंसाय। आरो BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारा नों आरो आं रायजो राजा आरो मावथि माखासे मानसिफोरखौहाय सिगिखादोंसैयानो। पावारावनो फैयाखै, इलेक्शनानो जायाखै, देरहायाखैनो। दानो बर' हारिनि रायजो राजाफोरखौहाय सिगिजेनखादोंसै रायजोफोर। नंखाय नंदोंब्ला खोनासं। কিন্তু বেয়া কথা নকবি, ময়ো লাগি যাব। এইবিলাক ৰাজনীতিৰ ভাষা, এইবিলাক ক'ব পাৰে। যেনিবা BPF দল বা UPPL দল, BJPৰ এজেণ্ট, এইবিলাক কোৱাটো ৰাজনীতিৰ ভাষা। আমাৰ ইয়াত ক'ব লগা নাই। ক'ব পাৰে চবেই, কোনোবা দলে নিজকে জিকাবৰ কাৰণে এইবিলাক প্ৰস্তুতি থাকে, এইবিলাক কথা কয়। কিন্তু বেয়া কথা নকবি। আমাক যদি দিয়ে আমিও দিম। पावार गैयि समावनो सिगिखाबायब्ला पावाराव फैयोब्ला अब्ला मा खालामगोन बिलाय? नोंथांमोनाबो सानलाय। अब्ला जोंथ' ओरैनो देग्लाय नुखायो गारबोनाय 17 बोसोरनि जे थाबावनाय माखासे बाखि खामानि बेफोरखौनो मावगोन बियो। बाखिथ' जेबो मावनाय नङा। दा बिथाङा बुंदों UPPL पार्टियानो दावराव खालामदोंमोन। BPF पार्टिया दा दिनैनि समावहाय महा दावराव खालामदों? दावराव खालामथावनाखौनो खामानि मावाखै UPPLनि गभर्नमेन्टआ। BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि बायदि दावराव दावसिनि खामानिखौनो मावाखै, अब्ला माबोरै दावराव जानो? नोंथाङाबोथ' हायोमोन 17 बोसोरनि गेजेरावहाय NDBफोरखौहाय सावरायज्लायनायनि गेजेरजों गोरोबलायहोनोहाय हायोमोन। नाथाय नों गोसोआनो गैयाब्ला माबोरै गोरोबज्लायहोनो? सावरायनायखौ एंगारनानैहाय, गोरोबज्लायहोनायखौ एंगारनानैहाय NDBफोरखौहाय गावनि फिसिनानै दोननाय सैमा फाग्लाफोरखौसो सिलाय होनानै होसोहोयो। अब्ला बहाथो सावरायलायनाय थानांगौ जाखो? दा बेखौ नोंसोर नुवाखै नामा? हयथ' नुवाखै जानो हागौ 10-15 बोसोरनि मानसिफ्रा। नाथाय जाखिनि 30, 35, 40 बोसोरनि बैसो जाजोब्बाय बेथ' गासैबो नुजोबदों। आंथ' सानदों दिनैनि समावहाय BPF पार्टिनि जे ब्लेसिं गेदार जागासिनो दङना, ब्लेसिं रेलि, नैबे ब्लेसिं रेलिया सावनि रेलिसो ओंखारगासिनो दङ। हयथ' बे ब्लेसिं रेलियाव थांग्रा माखासे मानसिफ्रा सोरबा सोरबाया बांसिनानो भटनावहाय नाम गैयि मानसिफ्रासो जानो हागौ। आब्लें उब्लें सेंग्राफोर, थाइसे थाइनै थाखा मोननानैहाय सापर्ट खालामग्रा बिसोरबायदि मानसियाल'सो BPFनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौहाय सापर्ट खालामदों होननानैसो आं सानदों रायजोफोर। नायनोसै रिजाल्टआ मा दिन्थियो, सोरनि पावारा बबेयाव थाङो, सोरनि पावारा फैयो, सोरनि खाफाला जोङो, सोरनि खाफाला गोमोरो। सिन्था खालामदो रायजो राजाफ्राबो सोरबायदि मानसिखौहाय सापर्ट खालामोब्ला मोजां जागोन। गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।